जाजोबाखै ना नैफिनाय जोंनो रैमालि नाय आं दङ नोंनि गोसो सिङाव मानो नागिरबायो मेगन बेदर जाया नामा इसोरो हेलो लोगोफोर नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय बेनिफ्राय दिनै जाबाय खैनानि माबाखौ लोगोफोरखौ जाहोनाय आरो स्टाफफोरखौ बेनिफ्राय न' खाथिनि सानैसो माने गोरियाफोरखौ जाहोनाय आरो इसोरनो संगोन इसोरनो जागोन लोगोफोर ओमफ्राय पेन्डेलाबो पुरा जाजोबाखै बेनिखायनो देखायजोबा दिनै जेथिया पुरा जागोन अब्ला देखायजोबगोन आरो आङो जोंनि बर'नि हाबा खालि पुरा जागोन इसोरनो माने इमारजेन्सि नैया लोगोफोर इसोरनि थाखाय पुरा सुजोबखाना होदो आरो ओमफ्राय एक्सट्रा इसोर संखागोन इसोरनो संगोन इसोरनो जागोन जोंनिया न' खाथियाव माने न' खाथियावनो थायो नालाय इसोरनि हाबायावबो जोंखौनो लिंबाथाय जोंखौ खानसे सिगाङाव जाहोयो जोंनियाबो बिदिनो आरो सिगाङाव बाट जोंहा एसे सिगाङाव जाहोद्रायबाय मानोना रजानो इसोरा ओमफ्राय खैनानि लोगोफोराबो मोनजानाय नङा होननानै थाब जाहोग्रोबाय इसोरखौ नोंथांमोना गाज्रि कमेन्ट हराबानो जाबाय जोंनिया सोलियो आरो बिदिनो सानसे सिगाङाव जुदि जों जानो गोनांब्ला जोंनिफ्राय थारि लांखानानै जोंनो संनो जायो बेनिफ्राय आरो इसोर जानो गोनांबा इसोरनो थारि लाबो इसोरनो संनो जायो बिदि आरो इयाव इसोरनिखौ जों जाया जोंनिखौ इसोर जाया आरो बयलार नैया जि बुरा रंगिल संदो इसोरो लायनांला दे सिरियाव नांगौ गारबाय फिसा दंना सिरियाफोरखौ जगर लांगौ नाजों बिलाहि स्टुडेन्टफोरा फैयो थारमाने क्लास सासे सानै ओमफ्राय गार्जेनफोरा फैथ'वाखै आरो मासा नांगोना बहा स्टुडेन्टफोरा नैया मोनफैबाय नोंहा खोमसि जादों इमान खोमसि जादों फुरखौ bosan pur kamu mabar diksa saya itu sana aduh musuh pakai pakai na naikin aja nih Rimali nai sorry Seriously?
खोनाया माहिसन हेरसन फट मोनो Oh, za. Asan zaman baik? Ini tuh kalau ini megang kakinya. Oke deh. Tini ada tini selama ada di sini. Isir kita ya. Deh jak sigre. Hugna, susun kasih. Susun kasih. Lana apa nih? Lana apa ikan? Jo, mbak sesuatu cun. Deh. Deh, naik deh. Pina ber deh. Deh. Juno, naik deh. Boy naik. Siang saya. Sabar deh. Ya usia ini ada ini baki terapisa sejuta isinya mana apa harga gift juga. Aku bisa kena bangsin ya. Di sini dah kayak itu jauh lebih selesai.